Hello, welcome back to my YouTube channel. नै जोंना मेडामा माबा गेम स्रिनिखौल' नायखायो नै। समझ रहे हो? हिन्जावफ्रा गेम स्रिनि लोगो गोजालै गासैबो अयथासार नायखायो नै। ना माथो? स्नि नायदों नोंलाय? रैमालनि नायदों। सोर रैमाल? सिंगारा? आच्छा। गाननाखौ मोजां मोनो ना मोना नोंलाय इनिखौलाय? हा? मोजांखौ दामनानै बहोजायो नोङो कपिराइट फैगोन माथो क्लेम। फैनाय बे नायनाया? नायनायानो खोनालानो फैयो मेथाइया। माथो नोंलाय? कपिराइट क्लेम फैगोन माथो। गैयानो नै एसेल' माथो दाबो। बबे? औ बारा गोबाव जाखायाखैना खुलिनायानो। ओमफ्राय दिनै मा थांनाय होनदोंमोनलाय? न'आव थांनाय। थोस बेलाय माथो खावलायालाय एसे मोजां देलायनानै थालायथिनो ओरै। देलायनाय पाउडारखौनो फुनाखै आं जेबो क्रिमखौनो फुनाखै खानायबो खानाखै जा इदि। नंगौ? आं फटसिना बे फटसिन जाखो। दा सुनानै ओरैहाय दावबोसै। सुनायाहाय। आं गोसोमसिनलै। दाउखा दन्दारानो। गोसोथोनानै फैदों। लायामोनहां। मानो? आंनाव ला होनलायनायनि मानि थाखाय जेनेबा? दख'ना गोदानखौ होनो रोङा नालाय लाया होनबाय। नै नोंस्रा नै मा होनखो नै हाबाब थाब्राब दख'ना गोदान होनो रोङायो बेखौ लानानै लससो जाबाय। बिदिब्लालाय सोरखौबा लाफिनदो दख'ना गोदान होग्राखौ। नाङा आंनो लानाय नों गोदान लानाय। माखौ? लाला। गस्ला बायदि। रायोलै। रायजायै मोजांसो बुङो इदिखौहाय। सोरनो लायखो? सानै हिनजाव लालासो मोजां नंनो। नंगौमा मानो? नोंनो नांलायगोन माथो। आं थाङासै। महाय? दस्रायाव। होदस बिदिङालाय। बेरायनायसै आं। मानो? गदाय लाबोदो। नोंबो गदाय लाहैनोसै नामा बिदिब्लालाय? लाया गदाय लाया आं नाङा। नै लोगोफोर गदाय नांगौब्ला सोरनोबा। नै बेखौनो नागिरना होफै गोरलैनो गिदिर गोनां। ओरै गोनांलाय। आजिखालि गोरलैनो गोनांखौ नुनो थांला। बबेथो गोरलैनो गोनां नुनांगौलाय दालाय? दालाय गैया ह' खैला मैलायावबो सासे दङ गोरलैनो गोनां। ओमफ्राय गोदाना मानि दोनैलाय? इनिबो गोदान दं आंनिबो गोदान दं सानैनिबो गोदान दं। नोंनिसो दङ इनिबो मबाइल दं आंनिबो मबाइल दं सानैनिबो गोदान दं माबोरै जाखोलै रायजोफोर कमेन्ट होदोलै एसे। मा खालामो। ओमफ्राय दिनैहाय आलासि जानो थांगोन ओमफ्राय सानबेसे थाहैगोन जेनेबा? सानथाम थागोन। ओमफ्राय अबाव बेरायगोन? आं मिथियाहाय गामिखौनो मिथिजोबा आं। आदसा जोङो दिनैहाय आलासि जानो थांनो नागिरदों आरोना। सोनाबथिंजाय जायनिफलावहाय नोंथांमोना मिथिखागौ हादान लाइमुथि। दा बे लाइमुथि एरियाखौ मा गामि दं एसे नायदिंलाबायनानै फैगोन आरो आङो। एसे बेरायनो गोसो जादों आरोना गोबावजों खेबसे। बुहुद जोंनि खुरमाफोर खारलांलाबायनानै दंहैयो दा बिसिनावनो आं थांनो नागिरदों आरो। नोंथांमोनाबो बे लाइमुथि हादानखौ नायफानो हागोन आरो। नै बेंग्लाया फन हरना होदेरलायबाय दा हनै लोखिसारायाव नै। बुबायना नों। लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ आंनिया ओरैनो जास्ट टाइम पासनिल' आरोखि ना।